हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों बेनो जाबाय जुदि नोंथाङा मालाबाफोर नोंथांनि न'नि इलेक्ट्रिक बिलखौ पे खालामोबा नोंथाङा गोरलैयैनो बोरै पे खालामनो लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटिउबआव नायदोंबा इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुलां लोगोफोर बेबायदिनो गोदान आरो इम्परटेन्ट भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबा नोंथांमोननि सिगाङाव नटिफिकेसन थांनाय बायदि आरो लोगोसे जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम लोगोफोर नोंथाङा मबाइलजोंनो नोंथांनि न'नि इलेक्ट्रिक बिलखौ पे खालामनो हागोन आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा मबाइलजों बोरै न'नि इलेक्ट्रिक बिलखौ पे खालामगोन स्टेप बाय स्टेप खालामनानै खोन्थालांगोन लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायगोन होननानै इलेक्ट्रिक बिलखौ पे खालामनो थाखाय फार्स्टआव मा खालाम नोंथाङा नोंथांनि मबाइलनि क्रोम ब्राउजाराव थां क्रोम ब्राउजाराव थांनानै सार्च खालामबानो जाबाय एपिडिसिएल सार्च खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन बे फार्स्टआव नुगोन आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड बेयाव थुना होबानो जाबाय बाव थुनाय लोगो लोगो नैबाव एलार्टनि पपआप फैगोन बेखौ दाननानै होनाय लोगो लोगो नोंथाङा नैबाव नुगोन पे बिल बेयाव थुनानै नोंथाङा नोंथांनि बिलखौ पे खालामनो हागोन आरो जुदि नोंथाङा इलेक्ट्रिक बिल नायनोबा नैबाव थुनानै नोंथांनि इलेक्ट्रिक बिलखौ नायनो हागोन बेयाव नोंथाङा जुदि नोंथांनि मिटारा स्मार्ट मिटार नङाबा होनबासो नायनो हागोन दे लोगोफोर जुदि नोंथांनि मिटारा स्मार्ट मिटारबा नोंथाङा दस्रा प्रसेसजोंसो नायनांगोन बेयावनो दंखायो रिचार्ज प्रिपेड मिटार जुदि नोंथांना प्रिपेड मिटारबा बेनि गेजेरजों बिल पे खालामनो हागोन जुदि नोंथांनि मिटारा प्रिपेड मिटार नङाबा होनबा नैबे फार्स्टआव थुनानै होफिनबानो जाबाय बाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन नोंथांनाव कन्जुमार नाम्बार बिगोन कन्जुमार नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय बेनि उनाव नैबाव नुगोन 5+2 बेयाव बेसेबां जायो बेनि एन्सारा होमबा नैबे एन्साराव होबानो जाबाय बेनिखौ जेनेबा 5+2 नालाय 7 जायो 7 होनानै नैबाव थुना हो बे थिराव थुनाय लोगो लोगो नोंथांनि कन्जुमार डिटेल्सआ ओंखारगोन होमबा नोंथाङा इलेक्ट्रिक बिल पे खालामनो हागोन आरो लोगोफोर जुदि नोंथांनि मिटारा स्मार्ट मिटार नङाबा स्मार्ट मिटारखौ बिल पे खालामनो थाखाय नोंथाङा मा खालाम फार्स्टआवनो प्ले स्ट'राव थांनानै माइ बिजुलि एप डाउनलड खालामग्रोनानै ला नैबे एप्सखौ डाउनलड खालामग्रोनानै ला जुदि नोंथांनिया अलरेडि डाउनलड खालामखानायबा होनबा अपेनाव थुना हो अपेनाव थुनाय लोगो लोगो नैबाव मोननै अपसन नुगोन लगिन आरो मोनसेया जाहैबाय रेजिस्टार जुदि नोंथाङा फार्स्ट टाइम इउज खालामदोंबा होनबा रेजिस्टार खालामनानै लाबानो जाबाय आरो जुदि नोंथाङा सिगाङाव लगइन खालामखानायबा होनबा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नैबाव होनानै लगइन जाबानो जाबाय रेजिस्टारखौ नोंथाङा नोंथांनि कन्जुमार नाम्बारखौ होनानै रेजिस्टार खालामनांगोन दे कन्जुमार नाम्बारखौ होनाय लोगो लोगो नोंथांनि कन्जुमार नाम्बाराव जाय मबाइल नाम्बार दं बेयाव अटिपि थांगोन अटिपिखौ होनाय लोगो लोगो नोंथांनिया रेजिस्टार जागोन दा आंना अलरेडि आङो इउज खालामखायो नालाय आंनि मबाइल नाम्बारखौ होनानै लगइन जानोसै होनबा अटिपि फैगोन होनबा अटिपि फैबा नोंथांनि अटिपिखौ होग्रोनानै ला होनबा नोंथांनि कन्जुमार नाम्बाराव श' खालामगोन होनबा कन्जुमार नाम्बाराव थुना हो खेबसे कन्जुमार नाम्बाराव थुनाय लोगो लोगो नोंथांनि डिटेल्सआ फैगोन होनबा गाइडथिं थांबा नैबाव नुगोन रिचार्ज बेयाव थुना हो बाव थुनाय लोगो लोगो कन्जुमारनि डिटेल्स फैगोन होनबा गाहायाव नुगोन रिचार्ज एमाउन्ट बेयाव नोंथाङा बेसेबां रिचार्ज खालामनो नागिरदों बेखौ होनानै लाबानो जाबाय ओमफ्राय बेनि उनाव नैबाव नुगोन रि एन्टार एमाउन्ट बेयाव नोंथाङा सिगाङाव बेसेबां एन्टार खालामदोंमोन बे सेम एमाउन्टखौनो बेयावबो एन्टार खालामनांगौ ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्टआव नुगोन गाहायाव इमेल बेयाव नोंथांनि इमेल आइडिखौ होनानै लाबानो जाबाय बेखौ फिलआप खालामखांनायनि उनाव मेक पेमेन्टआव थुना हो होमबा बेबायदि फैगोन होनबा नैबाव थुना हो प्रसिड टु पे बेयाव थुना होबानो जाबाय बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा नैबाव माखासे माजों बिल पे खालामनो हायो
बेफोरो दङ नै। होमबा नोंथाङा QR कड जेनेरेट खालामनानैबो QR क'डखौ स्केन खालामनानैबो होनो हागोन। UPI एप्सनि थ्रुयैबो नोंथाङा पे खालामनो हागोन, जेरै गुगोल पे, फनपे बायदिजों। जुदि नोंथांनाव गुगोल पे, फनपे दंखायोबा होमबा बे UPI आव थुना होबानो जाबाय। UPI आव थुनाय लोगो लोगो नोंथाङा नै माजों मा UPI एप्सजों पे खालामनो हायो बाव अलरेडि श' खालामजोबखागोन। पेटिएम, फनपे, भीम, गुगोल पे बिदिजों। होमबा नोंथाङा जेखिजाया माजों पे खालामनो बेखौ सेलेक्ट खालामनानै ला। जेनेबा गुगोल पे बा गुगोल पे आव थुना हो। बेयाव थुनानै नैबाव UPI ID होबानो जाबाय। UPI ID होखांनायनि उनाव बे मेक पेमेन्टआव थुना हो। होनबा नोंथाङा जाय UPI ID नि लिंक होदोंमोन बे UPI एप्सआव जेनेबा गुगोल पे आव नोंथांनि नटिफिकेसना थांगोन नोंथाङा बेसेबां एमाउन्ट एन्टार खालामदोंमोन। नटिफिकेसनाव थुनानै फैसाखौ पे खालामबानो जाबाय। होमबा दसे नेथ' जाबाय नै आंनि दा बिल पे खालामनाया जाबाय। बेखौ नोंथाङा गोसो जाबा नैबाव थुनानै प्रिन्टबो खालामनो हागोन, जुदि नोंथांनो बिल रिसिप्टखौ नांगौबा आरो। होमबा नै आंनि बेलेन्सआ आपडेट जाबाय नै। बेयाव आंना अनलि 7 थाखाल'सैमोन, दा 107 थाखा जाबाय। 100 थाखा पे खालामदेरनाय। बेबायदियैनो नोंथाङा गुबुननो थाइसेबो एक्सट्रा फैसा होआलासिनो गोरलैयैनो नोंथांनि न'नि इलेक्ट्रिक बिलखौ पे खालामनो हागोन लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट खालाम, लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम।